दिनैनि हाबाफारिया गुबैयै जोंनिया वर्कशपमोन। बे वर्कशपनि गुबै थांखिया जादों जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआ बे 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय साफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरिफोरा बा मावथि फालोआ मा मावनांगौ भबिष्यतआवहाय जोङो मा मावलांखो जोंनि मावनायाव माबाफोर गेना गोथे थालांदों नामा बेफोरखौ बिजिरनानै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारिमोन। आरो दिनैनि गेजेरजों जोंनि गोसोआव सोंलु थानाय माखासे सोंलुफोरनि फिननायखौबो जोङो मोननो हाबाय, होलायलायनो हाबाय, शेयार खालामलायनो हाबाय। बेनो गुबै दिनैनि साबजेक्टमोन। सार मोनसे खोथा दा बे दादगारिनिफ्राय लानानै जे बे लामायावहाय भुटान गारिया दि अभारलड लानानै खारगासिनो दं, दा बेनि गेजेरजों गोबां जाथाय बेखौ डिपार्टमेन्टआ हमनांगौ एक्सुवेलि। मानोना आं डिपार्टमेन्टखौ गोदोनिफ्रायनो बुंबोबाय दङ। डिपार्टमेन्टआ बे दादगारि ओनसोलावल' नङा, बिटिआर हालामाव कमप्लिटलि फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय मोनसे मा होनोमोनलाय चालानजों खेबनै खेबथाम खारनायबो दङ आरो लिमिटनि बारा अजन लानानै खारनायबो दङ, जायनि जाहोनाव जोंनाव गोबां एक्सिडेन्ट जादों। दादगारियावल' नङा, जोंनि बाक्सायावबो उदालगुरियावबो बिदि एक्सिडेन्टआ फ्राय जाफ्लेबाय दङ। बेफोरनिफ्राय जों बारग'नो थाखाय रायजो राजा आरो जोंनि सांबादिक सन्थायाबो खोब स्मार्टलि नोजोर होनांगोन, बेखौसो आं खावलायो। 2021 मायथाइयावहाय जे फोरोंगिरिफ्रा थालांनो मोनगासिनो दङ, बिनि सोमोन्दै मा बुङो? फोरोंगिरिफोर थालांनो फोरोंगिरिफोरनि जे माखासे सरकारि जानांगौ जाय स्कुला प्रभिन्सियेलाइज जादों, बे प्रभिन्सियेलाइज जानाय एमइ स्कुल हाइ स्कुलनि माखासे फोरोंगिरिफ्रा थालांनायनि जाहोनानो बेवहाय फरायसाफोरनि आंखाल। फरायसानि रेसिय'खौ नायनानैसो फोरोंगिरिफोरखौ बेवहाय प्रभिन्सियेलाइज खालामफानाय जादों। गतिके बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ गुबुन मोनसे बेबस्था लागासिनो दङ। दा माबायदि टेकनिकेल प्रब्लेम जादों आं एक्जेक्टलि बुंनो हाया, बे स्टेट इस्यु। अब्लाबो बिथांमोननि थालांनायनि मेन कारनानो बेनो। जोंनियावहाय एनडिपिल' नङा, बर' फरायसा आफादनिया 1300ता मा होनो मार्टियार्स दङ। एनडिपिनिफ्राय 4029ता मार्टियार्स दङ। बिथांमोननि मार्टियार्सनि जा रिहेबिलिटेसन मा होनो एक्स ग्रेसिया पेकेज 5 लाख करि मोननो गोनां, बेखौ जोंनियाव दा 25 क्र'र जोंना रेडि जानानै दं। बेखौ जों बावैसोनो रानना होगोन। खिन्थु नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं मोनसे स्टेटमेन्ट होबाय, जाय बिथांमोना दिनै गावखौनो गोथांखौनो गोथै होननानै जोंनियावहाय एनडिपिल' नङा, बर' फरायसा आफादनिया 1300ता मा होनो मार्टियार्स दङ। एनडिपिनिफ्राय 4029ता मार्टियार्स दङ। बिथांमोननि मार्टियार्सनि जा रिहेबिलिटेसन मा होनो एक्स ग्रेसिया पेकेज 5 लाख करि मोननो गोनां, बेखौ जोंनियाव दा 25 क्र'र जोंना रेडि जानानै दं। बेखौ जों बावैसोनो रानना होगोन। खिन्थु नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं मोनसे स्टेटमेन्ट होबाय, जाय बिथांमोना दिनै गावखौनो गोथांखौनो गोथै होननानै मार्टियार लिस्टआव हरखोमादों, बिथांमोनखौ जोङो बावैसोनो एक्सन लानाय जागोन। बिथांमोन बायदि 2 नाम्बारनि मानसिफोरखौ गोबां मानसिखौ जोङो हमनानै मोनबाय आरो नामखौबो दानबाय। आरो नेक्स्टआव सोरखौबा मोनबावोबा बेखौ जोङो ओरैनो नागारनाय नङा। मानोना गोथार बे जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै माबा मोनसे 2 नाम्बारि खालामनो नागिरनाया बिराद पापनि खामानि। बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जाबाय। दा सार, माखासे मार्टियार्सनि अनगायै गुबुन माबाफोरा माखासे मोनबायानो रिहेबिलिटेसन एनडिपिआ। बे मार्टियार्सथ' नङा, मार्टियार्सआ एसेल' मोनदों। बाखि जोंनि जि रिहेबिलिटेसन पेकेज मोननांगौ दङ जोंनि एक्स एनडिपिफोरनिफ्राय, जोंनि एनडिपिनिफ्राय 225सा मोनबावनो गोनां दङ। आरो बिथांमोननिफ्राय मा होनो वेल उइजार हिसाबै बा बिथांमोननिफ्राय जि माने अभारग्राउन्ड केडारफोर, बे अभारग्राउन्ड केडारखौ 3029 होनाय जादों। एनडिपिनिफ्राय एसनिफ्राय होनाय जादों 1663, एनडिपिआरडिनिफ्राय होनाय जादों 284, सिगां होजोंमोन 186, उनावहाय 284 जाफिनदों दाजाबदेरनानै। आं मैया बिनि हिसाबखौ होननायाव एसे खेलिमेलि जादोंमोन, आं एक्जेक्टलि नटखौ नायाखैमोन। बेनिफ्राय एनडिपि डि ग्रुप होननाय बिदि गैया, अब्लाबो बिथांमोननि माखासे एनडिपिजों हाबफाजायै माखासे लिस्टखौ अलरेडि जों सोसनना होनाय जादों। किन्तु आरो होखांनायनि उनाव बिथांमोननि जा
स्क्रुटिनि जाखांनानै भेरिफिकेसन जानो गोनां बेबो जानानै थांबाय एनडिबि वुमेन हिसाबै आइजोफोर हिसाबै 28 सा बेफोर गासिबो रिहेबिलिटेसननि थाखाय स्क्रुटिनि जागासिनो दं आरो बिथांमोननि मुङावहाय भेरिफिकेसन फैगासिनो दङ थेंक इउ बेखौ माब्लासिमाव होफुंनाय जागोन बेखौ एक्जेक्टलि खेबसेनो होनाय जागोनथ' ओंखायनो दफा दफासो भेरिफाइ खालामबाय दङ एसे गोबावबो जानो हागौ गोख्रैबो जानो हागौ बे गभर्नमेन्ट अफ आसामनि सायाव थेंक इउ